चलो 5 6 7 8 1 2 3 चलो जागोन दे 5 6 5 6 7 8 1 2 3 4 oh चलो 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 दोबारा 5 6 7 8 1 2 3 buat ai labo. From Jwng boleh nggak? Jwng lah ya, nah deh. Jwng lah ya. Deh, oh mencet nanti. Boleh deh. Apa ini deh? Apa kayak? Deh ada mau. Kita dapat hai dia, saya dia nak dia. Betul boleh kan? Saya akan dia. Sini tadi aku kurang. Ntar kok biasa mah bu ya. Ada. गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आङो उदालगुरियाव आगै अंजलि मुचाहारिनि न'आव बेनिफ्राय आगै अंजलि मुचाहारिया ओरैबायदि मोजां डान्स मोसायो, हिप हप डान्स मोसायो। बेनिफ्राय माखासे बाथ्राखौ सावरायगोन आरो माखासे बाथ्राखौ आगैनि डान्स मोसानायखौबो जोङो नायनानै लागोन। आरो आगैया कभार डान्स मोसायोना माखासे इउटुबाव नुनो मोनदों। आं सानो आगैनि बेफोरबायदि डान्स मोसानायखौ सापर्ट खालामनानै होगोन आंनि लोगोफोर आरो आं कमेन्ट आरो डिसक्रिपसनाव आङो होनाय जागोन। गासैबो आंखौ मोजां मोनग्रा आंखौ सापर्ट खालामग्राफोरा बिनानावखौ सापर्ट खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। दादा जेम्स, नोङो जेरै गुबुनफोरखौ आर'नाइ होननानै बरायो, बिदिनो आंबो नोंखौ दिनै गोदान बोसोरनि मुङै आर'नाइ होननानै बरायग्रोगोन। थेंक इउ बिनानाव, थेंक इउ। जेब्ला जाथों बिनानाव, मोजां मोसानो हाथों। आरो आङो दिनै केनुसाया दादा जेम्सखौ जाहानि न'आव लाबोबाय आरो दादा जेम्सआ जाहानि न'आव फैबाय। बेनि थाखायनो केनुसाखौबो आं थेंक इउ होनबाय जाहानि न'आव लाबोनायनि थाखाय दादा जेम्सखौ। आरो जाहानि न'आव दादा जेम्सआ फैनायनि थाखाय थेंक इउ। आरो आं जोबोद मोजां मोनबाय दिनै दादा जेम्सआ जाहानि न'आव फैदों, बिराद मोजां मोनबाय आरो आङो आंनि इउटुब चेनेलाव आङो बांद्राय डान्स मोसानायखौ हगारनाय जायाखै कपिराइटखौ गिनानै आङो, बेनिखायनो आङो बांसिन ब्लग बनायनाय जायो आरो। अंजलि मुसाहारि ना? आं बेखौनो बुंगोन, जोंनि बर' हारिनि बिनानावफोरा बेफोरबायदि एक्टिभ जानांगौ। मानो होनब्ला बिनानावा दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो रोंगौ ससियेल मिडियानि गेजेरजों। जोबोर बाख्नायथाव। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां जों बेफोरबायदि उन्दै उन्दै बिनानाव लोगो मोनो बा फंबाय लोगो मोनो, नाम सोंबाबो नाम खोन्थाया, रायज्लायनो बिराद खम, रायज्लायनो नागिरो, रायज्लाया, माथोबो होआ। बेफोरबायदि जों जानाङा। आं मानो बुंदो, जों दाब दाब जायगा बेरायो, गुबुन हारिनि गथ'फोरा गिदिरखौ नुयोब्लानो, पान्जाबफोरनि गथ'फोरा रायदावोब्ला, बिफाया फैयोब्ला बिफाजों रायलायोब्ला फिसाजोआ नमस्ते होयो। गोबां सोलोंनो गोनां दङ जोङो। बेनिफ्राय दाखालिबो आं इउटुबाव नायमोन, सासे उन्दै गथ' फिसामोन गुवाहाटीनि, माबायदि एक्टिभ, माबायदि रायलायो, उन्दै 2 क्लासनि गथ'। जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै बिनानाव बा फंबायमोनाबो बेफोरबायदि एक्टिभ, रायज्लायनो गोरों बेफोरबायदि जानांगौ। आं सानो बेफोरबायदि एक्टिभ जानायखौ जों लुबैयो, जोबोर मोजां मोनदों। बेफोरबायदि जानांगौ, जोंनि बर' गथ'फोरा एक्टिभ जानांगौ। आरो फैनो गोनां दिनाव आगै जोबोर नों जाबायदि डान्स मोसायो जोबोर मोजां मोनदों आङो। आरो आंनि भिडिअनि गेजेरजों आगैनि डान्स मोसानायखौबो नुनो मोनगोन, प्रेक्टिस खालामनाय बेखौबो नुनो मोनगोन। नांगौ नोंसोरबायदि टेलेन्ट गथ', आरो जों हानायमानि सापर्ट खालामगोन। जोंनो माने रायदावनाय, मानसिजों रायलायनाय, माबायदि रायलायनांगौ, जोंनो बेफोरबायदिखौ नांगौ आरो ना। जोबोर गोजोननाय मोनबाय। आरो नोंजों लोगोसे नोंसोरनि मा, बाबा आरो नोंनि आदा, जों गासैखौबो गोदान बोसोरनि जोंनिफ्राय, आंनि न'खरनिफ्राय माने गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासियो। जाहाथे फैनो गोनां दिना गासैनियाबो मोजां जायो, आंनियाबो नोंसोरनियानो। आं बेखिनिखौनो बुंनानै आगै
Anjali Muchahary channelखौबो प्लिज आंनि गासै लोगोफोरा सापर्ट खालामनानै हो 1 2 3 और दूसरा कंटिन्यू कंटिन्यू वाह कैसे चलो देखो मेरे को देखो कैसे ऐसे है कैसे कैसे ओ 1 2 लेडीज वाह चलो चलो 1 2 3 4 चलो रेडी स्टार्ट 5 6 7 8 चलो 1 2 3 4 ओ 1 2 3 4 चलो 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 रेडी 5 6 7 8 1 2 ओ 1 2 3 ओके रेडी गो 5 6 7 8 1 2 3 ओए वाह चलो चलो कैसे 1 2 1 2 3 ये 1 2 3 ओके चलो रेडी 5 6 7 8 1 2 ओ आगे ये आगे चलो रेडी 5 6 7 8 चलो 5 6 7 8 1 2 3 चलो जागन दे वाह चलो चलो कैसे रो प्रैक्टिस करना है ना पहला 1 2 3 4 ओके चलो रेडी 5 6 7 8 1 2 3 4 5 पे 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 ऐसे चलो वाह डेन्जर डेन्जर बिचै माथालै जोंथ' सिगां मोसायामोन बेफोरखौ हा 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 वाह वाह लेकिन परफेक्ट तो नहीं हुआ चलो दोबारा कैसे 1 रुको रुको 1 1 2 1 2 ओ उसमें 2 में 1 इसमें ऐसे ओके रेडी चलो उसके बाद 3 4 में चलो 1 2 3 4 चलो रेडी 5 6 7 8 1 2 3 4 ओ चलो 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 दोबारा दोबारा 5 6 7 8 1 2 3 4 खौबो मोजां मोसादो हो जों थांसै दे बाय बाय मा होनगोन आरो मा जाबाय दे